जोंनि भाग्यआव एबा जोंनि खाफालाव बेबादि मोनगोन आरो एथबां रंजा खुसियै जोङो बेबादि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन माब्लाबाबो सानाखैमोन। बिटिआर सरकारा गोदो गोदायनिखौ गोसोखांनानै बेबादि बान्था होदों, मान होदों। बेखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। बे बाथ्राखौ बुंदों गेदेमा महरगिरि नेस्रि ब्रह्मआ। नंगौ, प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। क'क्राझार सोहोरनि कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों 1955 इं मायथाइनिफ्राय 1980 इं मायथाइसिम भारतनि राजथावनि दिल्लीआव बर' माहारियारि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंहैनो हानाय गेदेमा महरगिरिफोरखौ मान बावदों। गेदेमा गागि मोसाखावरि नेस्रि ब्रह्मआ बे हाबाफारियाव बाहागो लानानै आगुनि समाव मोसाखावरिफोरखौ समाजा मा नोजोरै नायोमोन आरो आथिखालाव माबादियै गुस्लायबोखो बेनि सोमोन्दै बेसेन गोसा बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों दि गोदोनि समाव मोसाग्रा होनबानो लासिं सिं जायोमोन। बयबो निन्दा होयोमोन, मुगैयोमोन, लाजि फोनाङोमोन। बेफोर गासैखौबो खोनासंनानै मेगन मेसेबनानै सहायना थानाङोमोन। जों गावखौनो मोसाग्रा एबा मोसाखावरि होननानै सिनायथि होनोनो लाजियोमोन। गोदोनि समाव मोसाखावरि एबा मोसाग्राफोरा जुलि जानो गोब्राब जायोमोन आरो जुलि जायाबा संसार जानो हाया, थांनानै थानो हाया। नाथाय आथिखालनि आइजोफोरा गावनि आथिङाव हारसिं गसंथानो हाबाय होननानै गेदेमा महरगिरि नेस्रि ब्रह्मआ बुंथिदों। आरो बिथाङा मा बुंथिबावदों बे समाव आबुङै खोनासंनि फै। गोलाव समनि उनाव दिनै मान बावबाय, बे समाव मा फोरमायो? गोसोआव माबायदि मोनदों आयं मान बावजानानै? गोसोआव माबायदि मोनदों माने आंथ' फिसौफोरसो लिंगोन, आबौफोर, सनाफोर। जोंनि भाग्यआव, जोंनि बरादाव, जोंनि खाफालाव बेबायदि जागोन, बेबायदि मोनगोन आरो बिदि एथ' मोजां रंजा खुसियै जोङो बेबायदि बिटिसिनि गाहाय सिफनिफ्राय बिदि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन बा मान सनमान जोंखौ होगोन बा मान बावगोन जों बिदिबो सानहराखैमोन। आरो जोंनि गोसोआवथ' जेबो लुगैनाय थाखाया आरो जेबो लुगैनाय जोङो नाजावफेरनो मोनाखै। आरो बिटिसि सरकारा सिबआ जोङो गोदो गोदायनिखौ गोसोखांनानै बिदि होदों, बिराद मोजां मोनदों। जों बिमा हिसाबै, बिबै हिसाबै जों बेफोरखौ आजावदों, बिराद मोजां मोनदों। आरो बेनिफ्राय मोनसे खोथा, गोदो गोदाय बिदि होननानै मिन्थियोबा जोङो गोदो गोदाय बिराद खस्थ'मोन। मोसाग्रा होनबानो लासिं सिं जायोमोन जोङो। बयनिबो सानथ्र'हायै निन्दा खोनासंनाङोमोन। बयनिबो सानथ्र'हायै निन्दा होनायखौ जोङो मोसेबनानै थानाङोमोन। जों मोसानाय होननाय बा मोसानांगौ बा मोसाथारनाय बिदिखौ जोङो परिसयखौनो होनो लाजियोमोन। मानो होनना बुंबा बयबो निन्दा होयोमोन, मुगैयोमोन। नोंसोरखौ सोर बिहामजो लानो, नोंसोरखौ सोर हौवाया लानो हाबा। ओमफ्राय गोदोनि दिनाव हाबा जायाबा रायजो जानो हाया, थांनानै थानो हाया। मानो हाया? दानि नोंसिनि दिनाव दानि हिनजावफ्रा हिनजावबाबो हारसिं गसंनो हायो। खारन माबा मोनसे मैगं फाननो हागोन, माबा मोनसे ना बेदर फाननानै फायखारि बेफारि जानानै जानो हागोन। खिन्थु जोंनि बै समावथ' बिदि नङा। बेसेबां मायथाइयाव दिल्लीयाव मोसाहैदोंमोन? जोङो 1957आव जों बागुरुम्बा मोसानानै फार्स्ट प्राइज मोनबोदों। साबेसे दंमोन नोंसोरो? जोङो बुरजा दंथारो। माने जोंनि गामिनि ख्रिस्टि पार्टि दंखायो नालाय, गामिनि मास्टारनि फोरोंनाय दैदेननायाव। ओमफ्राय बे समाव जोङो माने गामिनिया थोआ आरो। एफा गिदिर नोङो दिल्लीनि पार्लामेन्टनि स्टेजाव मोसानांगौआथ' बुरजा नांगौ। 22 जन हिनजावफोर नांगौ आरो दामग्रा देग्रायाबो दस्रानिफ्राय फैदेरनाय। बिदिजों जोङो बिराद बुरजा थांनाय जादों। ओमफ्राय जोंखौ जोंनि माबायाव जेनेबा गामिनि ग्रुप लिडार, कालचारनि ग्रुप लिडार दंखायोमोन मोसाग्रानि, आदा जगेन ब्रह्म। बेनिफ्राय मोसानायनि ग्रुप लिडारा आदा प्रसेनजित लांदों जोंखौ। ओमफ्राय माबानि पाब्लिसिटि डाइरेक्टरा रुद्रु बरुवा लांदों जोंखौ शिलंनिफ्राय। बे समावथ' शिलंआवसोमोन नालाय। बेनिफ्राय बिदि लांनानै जोङो हजोंहाय सहैनानै बिदिनो गोबाव थानांहैदों आरो। गोदोथ' जोङो गुवाहाटिसिम धुबुरि ट्रेनजों थांनांगौ।
ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय अल आसामनि ट्राइबेलफोर गासिबो रिजार्भेसन जाखाजोबनाय ओमफ्राय गोदो गारि फिसाजों जोङो लखनौसिम थांबाय ओमफ्राय लखनौनिफ्राय गारि गिदिर थांनांगौ आरो गारि गिदिराथ' बावाखै जोंनाव फैनाया ओमफ्राय लखनौनिफ्राय जोङो गारि गिदिरजों थांनायाव सानसे जों ओंखारनानै स्टेसनाव राननांहैयो ओमफ्राय स्टेसनाव जोंखौ जायनो बेनो आर्मि अफिसारबाबो माबाबो थांलाय फैलाय नायो आरो दख'ना गाननाय এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन